guys, नै जों दिनै सुकि फैदों first time नै लोगोफोर माने मानसि सिलान बायदि नुमारदो मालानथ' ओइ बाय थांलाय गला बुन्दा भिडिअ ब्लार जानाया लोगोफोर नै बेखौ जोंनि सिमलानिफ्राय नुहुरनाय जायो हाजोखौ थ' गाइस फाइनालि जोङो बेरायबाय ओरै आब'मोनखौबो लोगो मोनबाय महिलारि आब' फट'बो लाबाय दा मस्त' ब्लगार जोंबो बरिया गोबाव समनि उनावसो दिनैसो माने लोगो हमनो होननानै लोगो हमनो हादों थ' लोगोफोर नोंथांमोना माने आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना ला मानोना आंबो बिदिनो मट' ब्लग होनो नाजालांनोसै जोंबो माने राइड ग्रुप खुलिहांदों ओमफ्राय जाथ'वाखै मानसिफोरा माने बेलेगाव हाबना दं बिसोरो किक आउट जाथ'वाखै हाय गाइस नै बिथांमोनाबो फैदों बिनि थाखायसो दिनै एन महिलारि आब'खौ लोगो मोनबाय मानोना बिना फैनायावनो सेन्देलखौ होदों बेयावसो माने जोङो नागिरना थांबाय नालाय खालामदों लासैनो लोगो हमजोबगोन जियाना दा नोंखौबो लोगो हमनो लुगैदों अननानै बे भिडिअखौ नुदोंब्ला रिप्लाय होदो थांबाय थानोसै भिडिअखौ जेसेनो हायो देखायलांना जों आरो दारागाव हाबैनि बिदिब्ला थौलायदो दारागाव लोगोफोर रले मारे जों बिदिब्ला नै ओंखारबाय सुकि रिभार so sweet so sexy location is so cool जायफोर बिथांमोना फैफेराखै फैनानै नायबानो जाबाय गोबां मोजां मोनदों फैनानै बिथांमोना जायनि जाहोनाव ब्रेक गैयै स्कुटिखौ लाना फैनो गोनां जादों गप्र' लाना थाबाय लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय सापर्ट लुबैयो जाहाथे जोङो मोजां मट' ब्लग हेगारनो हायो थ' बिदिबा लोगोफोर थांनोसै जोङो माने सलायनोसै जेसेनो एसेनो मोजाङै देखायलांनो नाजानोसै थ' बिदिब्ला hotel मोनफैबाय फुलाव बेसे 60 फुलान जानोसै चावमिनफोरखौनो फैसा बारा गैयालै लोगोफोर जोङो जाखांनानै थांनोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय